खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। दिनै सानसेयावनो बिजनी महकुमानि सिङाव थानाय गासै मोन 6 जौगाथायनि हाबा बेखेवनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बिजनी महकुमानि सिङाव थानाय 18 नं मानास सेरफां बियाबाव गासै मोनबा लामा दालां आरो मुसुखा बेखेवना होनायजों लोगोसे 14 नं निसिमा कुंक्राजरा प्राइमारिनि सिङाव थानाय राङिजरायाव बिएलसिनि आलासि जिरायसालि लुफुंनो थाखाय 1 कौटि रांनि अन्थाइ खाम्फा बेखेवना होयो प्रमद बर' बिथाङा। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो धनन्जय बसुमतारी, बिजनी जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि फनिन बर' बिथांमोनाबो बाहागो लायो। बिजनीयाव गुबुन गुबुन जायगायाव लामा आरो गुबुन गुबुन फसंथाननि अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों, जेफोर फान्डफोरखौ थांनाय फाइनान्सियेल इयाराव सेंसन खालामनानै दोनदोंमोन आरो दिनै बेवहाय बिएलसिनि गेस्ट हाउस 1 करोड़नि बेखौ जोङो गायसननो हादों। थांनाय बोसोरसे सिगाङाव आं बेवहाय फैदोंमोन आरो बे समाव बिएलसिनि बिशप बिथां आरो दैदेनगिरि बिथांमोना फोरमायदोंमोन बे साहा ओनसोलाव मोनसे गेस्ट हाउसनि गोनांथि दङ आरो बेखौ लानानैनो दिनै फैनानै बे मोजां मोनसे समाव जोङो गायसनबाय आरो बे गेस्ट हाउसआ लुखांजानाय लोगो लोगोनो बेवहाय बिएलसिल' नङा, गुबुन गुबुन बे ओनसोलाव फैनाय आलासिफ्राबो जिरायनो हागोन आरो गुबुन गुबुन मोजां मोजां खामानिफोरखौ मावनो हागोन। बिटिआर सरकारा जों गासैबो धोरोम गासैबो हारिखौ लानानै आवगायलांनायनि बाथ्रा सानदों आरो बिसेसकय जोंनि माहारिनि गोबां नांगौ फसंथानफोरखौ गायसननानै जोंनि माहारिनि गांनाय उखैनायफोरखौ सुफुंनानै जोंनि माहारिनि रायजो राजाफोरनि जेराव जेराव माने गोबाव समनिफ्राय जोंहा नांगौ बायदि माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ मोनाखै बेखौ गायसननानै हारिखौ गुबुन मोनसे थाखोआव लांनो थाखाय मोनसे थांखि लानानै खामानि मावनाय जादों आरो बे 4.5 बोसोराव जोङो दासिम बेबायदि गोबां खामानिफोरखौ मावफुंनो हाबाय, जायनि फिथाइखौ इयुनाव रायजो राजाफ्रा मोनबाय थागोन।